माबा फट' थिखाङो आं गायना दोननाय बिबारखौसो एखेबारे खुलुमनायनि माबायानो गैया माथो सिन्दुरानो गैया एथिसो फां बार राजनानी गैरवंश सर्व पाप निगुणार्थे सर्व क्लेश निगुणार्थे सर्व सुख दारिद्र्य निगुणार्थे सर्व खेळ पूर्वकम वृद्धि धन धान्य रस्तो ऐश्वर्यमास्तो रिपो खयस्तो शाखा संतान वृद्धि हरिभक्ति रस्तो शाखा संतान वृद्धि सहितम हरिभक्ति लोगोफोरजों आगोलनि नियमान दाबो दङ खानाय प्लास्टिक लाना फैखायो जोङो बिनि बया खामा जालायना लादो लाजि खुलायबायनो आगोलनि बानिया दाबो दङ आरोना लोगोफोरनि प्लास्टिक लाना फैनाय नियमा प्लास्टिकआव दाबो हाजायो जों आगोलनि नियमखौ जों जीवन जिन्दगी बावगारनो हाखाया मालाय मोसाबाय थादो sadar nana जोंनिया सरस्वतीनि खिसिरि ओंखाम जाबाय आरोना नै लोगोफोर खिसिरि सरस्वतीनि बिथाङा मालाय कामाव सोदो बिराद मावथि नुदों Sebenarnya सोरखौबा नुदोंना जोंनि उन सिगां उनथिं नोंथांमोना रावबो गैया श्री फामति jangan sampai rawa gaya na.